डक्टरा होनदों कि 1.2% लाइफ होननानै नाथाय जों बेखौ आइनो खोन्थानो हायाखै जों आइनो खोन्थायाखै आरोना बे भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट आरो आर्जेन्ट मानो होनोब्ला आङो मैयानो हगारनो गोनांमोन बे भिडिअसखौ नाथाय आंनिबो गोबां प्रब्लेम जानानै दङ जेनेबा आंनाबो फिसाजोआ नै लोमजानानै दङ थ' बिनि गेजेरजोंनो आङो भिडिअसखौ लाबोनो हायाखै नाथाय जोबोद आर्जेन्ट आरोना नोंथांमोना हानायमानि शेयार खालामनानै हो सासे बिनानावा रिकुवेस्ट खालामहरबाय दङ बिनि गावनि बिमा अनसुलि बिमाखौ बासायनो थाखायहाय माने खनसे नङा खननै नङा खनथाम नङा 6 बार अपारेशन सार्जारि जानो थांगासिनो बेयावहाय करमांलायाव दङ जोंनि बेंगलरनि गासै करमांलायाव जिमाननाखि थानाय नोंथांमोना हेल्प खालामनो नाजादो अन्नानै खाथि खालायाव थानाय गासैबो ना थांनानै एसे एनैब्लाबो मदद हैदो सापर्ट हैदो बिथांखौ ना सासे सिख्ला मानसि गावनि बिमाखौ बासायनो थाखाय गोबां खस्थ' खालामगासिनो नोंथांमोना नुजाहैयोब्ला करमांलायावथ' गोबां बर'फोर दङ ना नोंथांमोना हस्पिटालाव थांनानै जुदि नुजाहैयोब्ला जोबोद गोजोननाय मोनगोन साहस मोनगोन ना नोंथांमोना आं बेखौ लुगैयो आरो सेन्ट जन मेडिकेल कलेज हस्पिटाल करमांलायावनो दङ थ' करमांलायाव थानाय गासै बिदा फंबायफोरा अन्नानै ना सापर्ट खालामगोन होननानै आं आसा खालामो आरो सासे नार्स दङ बिनानाव बेबो बे हस्पिटालावनो मावो लोगो हमलायगोन एबा सापर्ट होलायगोन एसेब्लाबो ना फंनैसोब्लाबो रायज्लायहैगोन होननानै आं गोसो गोरबोजों रिकुवेस्ट खालामहरो आरो खुलुमबाय बयनिसिमबो इसोरा बाख्नायजाथों आंनि मुङा निजलेखा हाजोवारि नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ आरो आङो बे भिडिअनि गेजेरजों आङो दिनै मोनसे रिकुवेस्ट खालामदों बे रिकुवेस्टआनो जाबाय आंनिनो जोनोमगिरि बिमा आइ बियो गोबांथार सैनांनानै दङ नोंथांमोननि हेल्प नांगौ नोंथांमोननि प्रेयार्स नांगौ नोंथांमोननि बेबायदिनो थाइसे थाइनै हेफाजाब नांगौ मानो होनोब्ला जोंनि आइनि जानो थांगासिनो दङ जे अपारेशन बियो जागोन गाबोनहाय एडमिट खालामनांगौ अक्ट'बर 27आव एडमिट खालामगोन हस्पिटालावहाय आरो बे हस्पिटालावहाय एडमिट खालामखांनायनि उनावहाय डक्टरा सानथाम नायनानैहाय बेबायदिनो 29 अक्ट'बर नङाब्ला 30 अक्ट'बरावहाय जोंनि आइखौहाय अपारेशन खालामगोन आरो बे अपारेशनावहाय 6 आवार्स to 7 आवार्सआ जानो हागौ होननानै डक्टरा फोरमायदों जानुवारिनिफ्रायनो जोंनि आइया बियो खिनोबो हायाखै माने टयलेटाव थांनो हायाखै मोशनखौनो बियो पास खालामनो हायाखै मुलि लोंब्लाल' खालामनो हादों बे जानुवारिनिफ्रायनो बियो दासिम बेबायदिनो मोशन खालामनो हाया नोंथांमोन गासैनिसिमबो आङो बेखौनो खावलायो जे इसोरनियाव अननानै आखाइ खजबनानै आङो खावलायदों नोंथांमोन बयबो इसोरनियाव आरज खालामनानै हो मानो होनोब्ला गोबांथार सैनांबाय जोंनि आइया मानो आइया बेबायदिनो आं जेब्ला उन्दैमोन बे समावबो अलरेडि टिउमार आथिङाव जानानैहाय बङाइगावआवहाय मिथिला आङो बबे हस्पिटालमोन बेयावहाय आं उन्दैमोन बे समावबो अपारेशन जाबाय अपारेशन जाखांनानै इसोरा बेयावबो बासायदों आरो बेबायदिनो 2019आवबो 2019-20आवबो बेबायदिनो गोबांथार जब्रा जादोंमोन अपारेशन जादों मोननै किडनियावबो स्टन दंमोन बिदिनो मोननै अपारेशन जादों 2019आवबो बेयावनो बेंगलरावहाय जादों बियो मानिपाल हस्पिटालावहाय HCLआवहाय लकेशना ओमफ्राय आरो दाबो नै 2025आवहाय नै बेंगलरावहाय जोंनि आइया मे 28आवनो फैदों बेंगलरावहाय आरो लास्ट मान्थआवहाय अपारेशना जानानै थांबाय मोननै अपारेशनमोन बेबो मोजाङै जानानै थांबाय मोनबा अपारेशना साक्सेसफुल जानानै थांबाय गासैबो इसोरनि अननायखाय आङो बे भिडिअखौहाय नोंथांमोननिसिम बे भिडिअ रिकुवेस्टखौ आं लाबोनाय जादों नोंथांमोननि हेफाजाब नांगौ आरो गोबांथार बिदिनो फैसाफोर थांबाय थाखाफोर थांबाय गासैबो आरो इसोराबो अनबाय इसोरनि अननायखाय मोजाङै माबा साक्सेसफुलि जालांबाय आरो फोथायदों बेबो साक्सेसफुलि जागोन होननानै मानो होनोब्ला जोंनि इसोरा होनदों जे जायफ्रा बिगोन बिसोरनो इसोरा होयो होननानै नंगौ आङो बे इसोरखौ फोथायो बे मोनबा माबा अपारेशन जानायाबो इसोरनि अननायखायसो बेबो मोनसे गेदेरथार टेस्टिमनि मोनबा अपारेशनावबो जोंनि आइया मोजां जादों आरो नैबे दानि अपारेशन जे जागोन बेनि जे रिपर्टफोर आङो नोंथांमोननो आङो बेखौ शेयार खालामनो सानदों बिदिनो आसामावहाय हायैखाय मेयावहाय बेंगलराव फैनानैहाय जोङो फार्स्टआव जोङो बे नै ट्राइ लाइफआवहाय जोङो नायहोदोंमोन गोबां बयबो फैसा थांबाय नाथाय बेवहाय अपारेशन खालामनांगौ होननायावहाय गोबांथार होनदोंमोन बिदिनो
9 lakhs 10 lakhs बिदि होनदोंमोन ओमफ्रायहाय जोङो हस्पिटालखौ जोङो सोलायनाय जादों बे ट्राइ लाइफआ HRBR लेआउटआवहाय दङ कालिया नोगोरावहाय बेंगलरावनो बेयावहाय नायहोदों नै मोननै फाइल्स दङ नै रिपर्टआ नै लोगोफोर आंनि रिपर्ट गोजा बियो गासैबो नोंथांमोना नायनो हागोन नै बे गासै स्केन खालामनाय गोजा आरोना उदैनि स्केन खालामनाय गोजा ओमफ्रायहाय नै लोगोफोर नै बियो माबा जोङो सेन्ट जन्स बेंगलरावनो सेन्ट जन्स मेडिकेल कलेज हस्पिटाल बियो करमांग्लायावहाय बियो बे माबा जोङो बेयाव लाबोफिननानैहाय दायो अपारेशना मोननै साक्सेसफुल जाबाय मोनसेया जाबाय गल ब्लाडारखौहाय बख'बाय ओमफ्रायहाय किडनि स्टनखौबो माबाबाय ओमफ्राय दायो आइनि उदैयावहाय बेबायदिनो माबा दङ स्टेन्ट होनानै दोनदों माने अन्थाइ बख'नायाव स्टेन्ट सोयोना दायो स्टेन्टआ बिदिनो दङ मास मोनसे बिदिनो बारा जाबाय नै स्टेन्टआ उदै सिङावनो दङ आइनि मोदोमा बेबायदिनो बुयो उदैयाबो गिदिर जायो बुयो ओमफ्राय आथिं आखाइ बुयो लोगोफोर ओंखायनो बे गासैबो रिपर्ट गोजानो सानफ्रोमबो बिराद सैनांबाय आरोना गोबांथार नै लोगोफोर बे गासैबो रिपर्ट गोजानो बे सेन्ट जन्सनि रिपर्ट गोजा बे नै बे सेन्ट जन्सनि रिपर्ट गोजा ओमफ्रायहाय बे नै गासैबो बे अपइन्टमेन्ट लानायनि बिल्स बायदिसिना अपइन्टमेन्ट लानायनि नै नोंथांमोना नायनो हागोन आरो गोदानै आरोबाव जोङो बे अपारेशनखौ जोबखांनानैहाय आरोबाव नायहोबावदोंमोन ओमफ्राय पेट सिटि खालामनायावहाय डक्टरा रिपर्ट मोनबाय नोंथांमोननो देखायनो आङो भिडिअ'आवहाय बारा मोजां मोननाय नङा डक्टरा होनदों कि 1.2% लाइफ होनानै नाथाय जों बेखौ आइनो खोन्थानो हायाखै जों आइनो खोन्थायाखै आरो खोन्थानो हायाखै दायो जे अपारेशन जागोन बे अपारेशना जाबाय लिभार केन्सार होनदों डक्टरा ओमफ्राय डक्टराबो गेरेन्टि माने लाइफआ 1.2% होनदों डक्टरा नाथाय इसोरनि आखायाव बे गासैबो नोंथांमोननि प्रेयार नांगौ आरो लिभार केन्सार जे अपारेशन जागोन बियो 6 आवार्स 7 आवार्स बिदि जागोन आरोना लोगोफोर बे अपारेशना गासैबो इसोरनि अननायाव साक्सेस जानांगोन होननानै आं आसा आरो भरसा खालामो आरो गोबांथार रांनि गोनांथि जादों नोंथांमोननि हेफाजाब नांगौ नोंथांमोना जा हायो थाइसे थाइनै बे स्क्रिनाव होनाय स्केनावहाय नोंथांमोना हरनो हागोन बा एकाउन्ट नाम्बार होनायावहाय हरनो हागोन आरो नोंथांमोना हायाब्लाबो इसोरनियाव बिस'ना होनायानो देरसिन बेनो आंनि खावलायनाय आरो जे अपारेशन जागोन बियो 29 नङाब्ला 30 जागोन सेन्ट जन्सआवनो आरो डक्टरा होनदों जे ICUआवहाय दोननांगौ अपारेशन जाखांनानैहाय साक्सेसखौबो डक्टरा 15 to 20% साक्सेस खालामनो हायो होननानै लिरनानै हरदों डक्टरा ओमफ्राय गासैबो इसोरनि आखायाव लोगोफोर इसोरानो दैदेनबोदों आरो इसोरानो दैदेनलांगोन होननानै भरसा खालामदों नोंथांमोननि प्रेयार्स नांगौ फोथायो दिनै डक्टरा 1.2 होनब्लाबो इसोरनि आखायाव जेरै लाजारा थैनायनिफ्राय थांखांफिनो बेबायदिनो आइया जेरै फार्स्ट बार अपारेशन जानायाव इसोरा फाहामदों बेबायदिनो नैबे 6 टाइम अपारेशनावबो मोजाङै जागोन होननानै आरो बेनि लोगोफोर आंनि जे खावलायनाय रिक्वेस्टआ नोंथांमोन गासैखौबो खावलायदों बे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो